खुलुमबाय गिबियावनो नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोबाय SSC नि साख्रि फैदों SSC नि MTS आरो हावलदारनि MTS आ नन टेक्निकल जागोन आरो हावलदारनिया CBIC आरो CBN ना बिथांमोना बुंदों बेनि अनलाइन एप्लाइ अलरेडि स्टार्ट जाखाबाय 27 जुननिफ्राय मैयानिफ्राय आरो बेयो 31 जुलाइसिम थागोन सो जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन बिथांमोननि वेबसाइटआव थांनानै only मेट्रिक पास लब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हायो आरो मेट्रिकआवबो जेबो पार्सेन्टनि खोथा गैया एप्लाइ नि लास्ट डेटआ 31 जुलाइ हरनि 11 बाजिसिम थागोन जेहेतु SSC नि एग्जाम सो बेवहाय कम्पिउटार बेस्ड निसो जाखागोन कम्पिउटाराव एग्जाम होनांगोन अक्टोबर नभेम्बराव जागोन नावदों बे बोसोरनिनो 2024 नि सो सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामनो माबाफोर प्रब्लेम मोनदोंब्ला बे नै स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोना सो बेनि डिटेल्सखौ जुदि बुङोब्ला जेहेतु मोननै पोस्ट नावदों SSC नि आन्दारनि MTS आरो हावलदार MTS आव 4887 टा पोस्ट दङ आरो हावलदाराव 3439 टा वेकेन्सिस दङ मासिफोर दङ रिजर्वेशना जोंनि ST फोर बा आइजोफोरनि थाखाय जाबायदि आगोल भारत सरकारनि नेम दं बेबायदिनो थागोन जेरै ST फोरनि 10% थाखायो जोंनिया आरो ST ल जोंथ' जेबो प्रब्लेम गैखायानो जों जेनेरेलावबो नांनो हायो ST ब्लाबो एज लिमिट एबा बैसोखौ बुङोब्ला बेयाव बैसोआ MTS नि थाखाय एक्सट्रा जागोन आरो हावलदारनि थाखाय एक्सट्रा जागोन MTS नि थाखाय 18 निफ्राय 25 इयार्स नि गेजेरनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नावदों बा जोंनि ST फ्रा 5 इयार्स एक्सट्रा मोनो सो बे हिसाबै 18 निफ्राय 30 इयार्स नि गेजेरनि एप्लाइ खालामनो हागोन MTS खौ जुदि गोसो दङब्ला बेबायदिनो हावलदारनिखौ नायोब्ला 18 निफ्राय 27 इयार्स नि गेजेरनि एप्लाइ खालामनो हागोन नावदों आरो जोंनि ST फ्रा अगेन 5 बोसोर एक्सट्रा मोनबावो सो 18 निफ्राय 32 इयार्स 32 बोसोर बैसोनि गेजेरनिया बेखौ एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बैसोखौ दिनैनि डेटआव आं बेसेबां बैसो जादों बेखौ नायनाङा दे 1 आगस्ट 2024 नि गेजेराव बेसेबां बोसोर जादों बे हिसाबैसो बेखौ एप्लाइ खालामोब्लानो जाबाय माने दिनैनि डेटखौ जुदि नायोब्ला नोंथांनि बैसोआ 1 मान्थसो खमबो जानो हागौ सोरबा दिनै जोनोम जादोंब्ला साननो हागौ दि आं बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा नामा होननानै बाट नोंनि बैसोखौ 1 आगस्ट सानखालिनि गेजेरनिफ्रायसो बेखौ लागोन माने बिनि सिगांनि हिसाबैसो लागोन थ' एसे नायना लायोब्लानो जाबाय बेखौ नङाब्ला नोंहा लसबो जानो हानाय आंथ' अलरेडि बुंखाबायनो बेखौ एप्लाइ खालामनोब्ला अनलि मेट्रिक पास ल'ब्ला जायोब्लानो बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन आरो बैसोखौबो बुंखाबाय माब्रै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बेखौ बिथांमोननि जितु अफिसियेल वेबसाइट ssc.gov.in बेयाव थांनानैसो एप्लाइ खालामनांगोन आगोलनि वेबसाइटआ ssc.nic.in मोन नाथाय दायो बे जितु वेबसाइट बेखौ बिथांमोना बाहायलिया होननानै बुंजागोन मानो होनब्ला गोदान जितु वेबसाइट दिहुननानै होबाय ssc.gov.in बेयावनो नोंथांमोना वान टाइम रेजिस्ट्रेशन खालामनांगोन बेनि उनाव बेखौ इजिलि एप्लाइ खालामनांगोन सो नायना लायोब्लानो जाबाय एप्लाइ प्रसेसखौ हायोब्ला नोंथांमोना आं दिन्थिना होगोन दे साननै उनाव एप्लिकेशन फिस जोंनि ST फोरा जेबो होनो नाङा बा जेनेरेलफोरा 100 रुपीस नांगोन ST जों जेहेतु ST नालाय सो बेनिफ्राय रेहाय मोनदों एग्जाम सेन्टारफोरखौबो होदों बिथांमोना 13 नम्बराव एग्जाम सेन्टार जों जुदि नर्थ इस्ट रिजननिखौ नायोब्ला नर्थ इस्ट रिजनाव डिब्रुगड़आवबो एग्जाम होनो हागोन गुवाहाटीयावबो होनो हागोन जरहाटआव होनो हागोन सिलचराव होनो हागोन आरो लोगोसे तेजपुरावबो होनो हागोन नै नोंथांमोना नायना ला स्क्रिनाव नोंथांमोना अलरेडि दिन्थिनानै खादों डिब्रुगड़ गुवाहाटी जरहाट सिलचर आरो लोगोसे तेजपुर दङ जोंनि आसामनिया आरो सोरबाफोर जुदि शिलंआव थांनो गोसोब्ला बा शिलंआव खाथि जायोब्ला शिलंआवबो एग्जामखौ होनो हागोन एग्जामनि सेन्टारफोरखौ सेलेक्ट खालामनो जे मोजाङै सेलेक्ट खालामब्लानो जाबाय फार्स्ट प्रिफरेन्सनियानो बांसिन चान्स थायो नङाब्ला सेकेन्डनिया थायो ज' हिसाबै खाथिनिखौ नोंथांमोना होना लायोब्लानो जाबाय प्रिफरेन्सखौ बिनि उनाव फैबाय स्किम अफ एग्जामिनेशन जेहेतु आं अलरेडि बुंखादोंनो बेयो SSC नि आरो कम्पिउटार बेस्ड एग्जामसो जाखायो कम्पिउटारनिसो जायो कम्पिउटार बेस्ड एग्जामाव एसामिस आवबो होनो हागोन जुदि सोरबाफोर एसामिस रोङोब्ला आरो बेनि अनगायैबोथ' हिन्दी आरो इंलिशआ थाखायनो लोकेल लेंगुवेज होनना बुङोब्ला जोंनि आसामनिया अनलि एसामिस आरो सोरबाफोर जुदि बेंगालि रोङोब्ला बेंगालिजोंबो होनो हागोन बाट बर'नि बेयाव जेबो अपसन गैथ'आ बेनि उनाव मा जुदि कम्पिउटार बेस्डनि सोमोन्दै बुङोब्ला बेयाव सेसन 1 आरो सेसन 2 मोननै टाइपनि होनना बुंदों होदों बेवहाय न्यूमेरिकल आरो मैथमेटिकल एबिलिटीया सेसन 1 आव गोग्लैगोन लोगोसे रिजनिंग एबिलिटी एन्ड प्रब्लेम सल्विंग बेबो सेसन 1 आव गोग्लैगोन सो बेयाव गासै 40 टा क्वेश्चन्सफोर थागोन सेसन 1 आव गासै टोटल 120 मार्क्स जागोन 40 टा क्वेश्चनाव माने मोनसे क्वेश्चनाव 3 मार्क्स होदों
बेबायदिनो सेसन 2 आव जनरल अवेयरनेस आरो इंलिश लैंग्वेज एंड कम्प्रिहेंशन थागोन बेयाव गासै 50 टा क्वेश्चन्सफोर थागोन जनरल अवेयरनेस आव 25 टा आरो इंलिश लैंग्वेज एंड कम्प्रिहेंशन आव 25 टा क्वेश्चन्सफोर थागोन आरो मोनफ्रोमबो क्वेश्चननि मार्कआ 3 मार्क्स आरो लोगोसे टाइम को बुङोब्ला सेसन 1 आव टाइम को 45 मिनिट्स होदों आरो लोगोसे सेसन 2 नि थाखाय 45 मिनिट्स माने टोटल 1 hour 30 minutes टाइम होदों बिथांमोना आंखौ पास जाखाङोब्ला बेयाव फिजिकल टेस्टबो जागोन ना बिथांमोना बुंदों फिजिकल टेस्टआव थाबायनायनि जागोन फिजिकल टेस्टआ मोननै टाइपनि जायो फिजिकल एफिशिएंसि टेस्ट आरो फिजिकल स्टैंडर्ड टेस्ट फिजिकल एफिशिएंसि टेस्टआव थाबायनायाव हौवासाफोरा 1600 मिटार एबा 1.6 किलोमीटर थाबायनांगोन 15 मिनिटनि टाइम होदों लोगोसे हिन्जावसाफ्रा 1 किलोमीटर थाबायनांगोन 1 किलोमीटर बेवहाय 20 मिनिट्स टाइम होदों सो फिजिकल टेस्टफोरा एसेबां बेबायदि प्रब्लेम थानाय नङा लोगोसे फिजिकल स्टैंडर्ड टेस्टबो जागोन होनना बुंदों जेराव हाइट आरो चेस्टफोरखौ सुनाय जायो हौवासाफोरनि थाखाय 157.5 सेन्टिमिटार जानांगोन होनना बुंदों लोगोसे जोंनि एसटी फोरा 5 सेन्टिमिटारनि रिलेक्सेसन मोनगोन माने जितु एसटी नि आन्दाराव गोग्लैयो नालाय आरो लोगोसे चेस्टआ 81 सेन्टिमिटार जानांगोन आरो लोगोसे बेखौ 5 सेन्टिमिटार बानायनोबो हानांगोन फिमेलफोरनिया 152 सेन्टिमिटार जानांगोन होनना बुंदों नाथाय जोंनियाव 2.5 सेन्टिमिटार रिलेक्सेसन मोनगोन लोगोसे वेटआ 48 केजि जानांगोन होनना बुंदों हौवासाफोरनि वेटखौ होआखै बाट हिन्जावसाफोरनिया वेटआ दङ जिहेतु हिन्जावसाफोरनि चेस्टखौ सुनाय जाखाया स' नोंथांमोना बेखौ मोजाङै नायना लायोब्लानो जाबाय जायफ्रा एप्लाइ खालामनो गोसो दङ I think eligibility नि सोमोन्दै बुङोब्लाथ' गासैबो एलिजिबलआनो जाखागोन जायफोरा 32 इयार्स सिम दायो माने 32 इयार्स सोलिगासिनो दङ स' बेखौ एप्लाइ खालामनाया इजिथार नोंथांमोना नायना लायोब्लानो जाबाय आं अलरेडि बुंखादों बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट ssc.gov.in बेयाव थांनानै एप्लाइ खालामब्लानो जाबाय एप्लाइ खालामनायाव जेबो फैसाबो नाङा नों गावनो मबाइलावनो इजिलि एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे गासैबो डिटेल्सफोरखौथ' नोंथांमोननो होखाबायनो थाबायनायाबो जेबो प्रब्लेम गैखाया अनलि प्रब्लेम होनना बुङोब्ला मात्र एजनिल'सो जायफोरा एज बारा जायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नंखाया स' 32 इयार्सनि गेजेरनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामना लायोब्लानो जाबाय अनलि मेट्रिक पासब्लानो एप्लाइ खालामनो हागोन स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय थेंक इउ फर वाचिं